फैयै जोबफैबाय आरोना माबायदि मोनखो मोजां हेलौ एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ फरायनाय बावहरलायबाय लोगोफोर जोङो दा बैसागु रंजानो ओंखारलायबाय आरोना नै गानै जोमै गोजा गोथांथ' गैया गोजा आरोना गोजा गोमो बिबाराबो नै बिबारा नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो आरो लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो ओमफ्रायो सापर्ट खालामदो आरोना आंखौबो ओमफ्रायो जों दा इन्जय खालामसै बेसेबांखिनि भिडिअ लानो हायो देखायनो नाजागोन नोंथांमोननो हेलौ मोसानो ओंखारबाय लोगोफोर गथ'फोरा थांग्रोबाय आरोना गथ'फोरजोंसो ओंखारगोन नै लोगोफोर जोङो दायो बियो सेकेन्ड न'खर जाबायमोन आरोना बेयाव रायजोफोरबो दङमोन नालाय रायजोफोरनियाबो हौवा हिन्जाव जयैनो ओंखारो आरोना ओमफ्राय जोङो गथ'फोरजोंसो ओंखारफायो बिसिनावबो रायजोफोर दङमोन बिसिनाव मोसाखांबायमोन आरोना रायजोफ्रा बिसिनि उनाव जों थांदों आरोना नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम बयबो आरो सापर्ट खालामबानो जाबाय अननानै लोगोफोर आंना भिडिअ एडिट बानायनायानो बिराद लेट जायो आरोना बियो 2 तारिखनिनोमोन भिडिअआ आं 1 तारिखनि भिडिअखौथ' होखादों जाय नायाखै नायहैबानो जाबाय अननानै भिउसआनो जाया आरोना बेखायनो आं बिराद एडिट बानायनोबो बायो ओमफ्रायो होबाय थागोन आरोना लासै फैयै जोबफैबाय आरोना माबायदि मोनखो मोजां बैसागु रंजानो मोननानै मेंजोब्बाय गथ'फ्रा इसिबायफोर ओंखाम जायाखैना फैदा खनसेनो एफा इन्टारेस्ट भिडिअ लानाय दंमोन सोरामोनाव